बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। थ' जोङो बे समावहाय थालिर बागानाव थांनो नागिरदों लोगोफोर। थालिर बागानाव थांनानै जों दसे खामानि मावगोन, बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। थ' नोंथांमोनहाबो नायलांदो, नायनायजों लोगोसे आंनि बे भिडिअखौ मा मा खालामनांगौ खालामना होदो अननानै। साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोफोर जोङो हौवा हिन्जाव थालिर बागानाव थालिर मैखुन होनो नागिरदों। थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो, गोबाव खालामालासिनो नोंथांमोन आं देखायनोसै। थ' चलो। नै थालिरा नै मैखुन होख्लायदों। बांद्राय गुदियाव हारजोबदों। थालिर बागाना जोंनि थालिर बागान, जोंहानि आथा नांगोन, आथा नांगोनलै। दोन दाहाय लागोन दोन, दाहाय लागोन दोन। थालिरा ओंखारबाय ओंखारनायालाय, थालिरानो गोलावआनो जायासै। बिजौआव हा। आथा सिरिदेरो बाबा। नै मैखुन हाख्लायदों जोङो। होजाथ'नाय नङादां। सिरियाबा थालिरालाय ओंखारजोब्बायमोनलै लोगोफोर, ओंखारनायालाय नै थालिरा दै होनो हायाखिसैना बांद्राय। दै होबावनांगौमोन ने, दाखालि अखा हानायाव गोगोम हानांगौमोन, होनबालाय मोजां जाबाय। एकदम बिजौआवसो हानांगौ। बेखौ लांनांगौलै मैखुनखौ ओंख्रि जानो, दा जमा खालामनानै। बे बिलाइ राननाय हानो। Ini mau talit bilah, kan? Oh iya, nilai taliran serba tanah kan? Ini. Taliran tanah ini.
थिखोनो हालायबावो ने आंनि फिसाला मैदेर हाथाया आंनि फिसाला गान्दा गं आंनि फिसाला मैदेर हाथाय दोनदाबा दा बेदरजों जानांगौ बाबा आंनि फिसाला दे लोगोफोर बियो आंनि फिसाला मैदेर हाथाय गान्दा गंखा आंनि फिसाला बाबा ओरै नायलाय बाबा सना ओरै नाय दे मबाइलाव नाय हाय होन दे थेंक इउ न'आव गायदोंमोन लोगोफोर बे थालिर बागानखौ आङो थालिरालाय एसे मोजाङानो जादोंमोन खिन्थु आङो गोसोबादि दै होनो हायाखै बेयावनो थालिरा एसे दुरबल जाबाय थालिरा आरो जाबद्रायदों गायनाया थालिरा एसे जाबद्रायदों गायनाया थालिरा लावाखै ओंखायनो थांसै मा खौनो थालिरा लावाखै थालिरा ओंखारबाय ओंखारनायालाय आसासो ओंखारबाय लोगोफोर फाननायनो मोनाखै दाबो फैसा लाखाबाय लानायालाय लांफैयाखै लांफैग्राया दाबो दा लोगोफोर आंनि बागानखौ दिनैहाय भिडिअनि गेजेरजों देखायबाय आङो नोंथांमोननो बे समावहाय जोबथारनायाव आरो खनसेबाव गासैखौबो गोसो गोरबोजों बरायनानै आंनि बे भिडिअखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय नायग्राफोरनिसिम बयनिसिमबो साबायखर थेंक इउ